Bye Hello everyone, welcome to my YouTube channel. आसा खालामो बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दङ। स' आङो दा एगजामाव थांगासिनो। नै फुङावनो एगजामा 9थानिफ्रायनो। दिनै लास्ट जोंना एगजामा 5 सेमिस्टारनि एगजाम जागासिनोमोन नालाय, ओमफ्राय आं न'आव दंफैयोमोन। ओमफ्राय दिनैनो थांफिनसिगोन बरमायाव, जोंहा आइमोन लांफैगोन दाहाय। आं दा एगजामाव थांग्रोनोसै। बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर। आं दा एगजामनिफ्राय फैबाय, आइमोना आंखौ बासुगावनिफ्राय लानानै फैदों। डाइरेक्ट बासुगाव लोगो हमनानै डाइरेक्ट न'आव लाना फैबाय। ओमफ्राय दा ओरैनो साहा लोंखांनानै ओंखाम मोनसानसै, बारिथिं लामाथिं बेरायहैनो देखायलाबायनोसै, मैगं नागिरहैलाबायनोसै एसे बारियाव। देद्रायबाय आग्रां। नै बेखौ मालाय आग्रांखौ, नै आग्रां। सोर सोर जाखांखो बेखौ लोगोफोर कमेन्टआव खिन्थाहरलाय। लाफाजों गोबाब जायोनो बेखौ, लाफाजों। जि मोनामो माथो ओंख्रियावबो बेनो मोनामो। बिस्रा अन्थाइ बाजाबखादों खोमा। बोरमा दारिनोहाय। बोरमा दारि। आलुफोरजों लाब्रा बेदरफोरजों होनानै, अमा बेदर नाङाथ' आंथ' आलु लाब्राजों। मोनाम मोनामबाव ना, मोनाम मोनामसो नांगौ बेखौ। आयौ ओरैबायदि गोरलाब गुथाब बागदावखाबाय जोङो दिनै। अमाया सोमावबाय थादों नामा हाग्राखौ, बेखौ खोन्थाहरदोंमोन आइया। बेखौनो बागदावनानै खारदावखाबाय जों आइजों आंजोंनो। आग्रां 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 एम्फौ फाजा ना, एम्फौ फाजा। ओमफ्राय बेयो ओमफ्राय खुमब्रा, खुमब्राजों अमा बेदरजों। ओमफ्राय बेयो एम्फौ फाजा। ओमफ्राय बेखौ बबेहाय होगोन? लाब्रायाव। लाब्रा कफि, ओमफ्राय गाजर भाजि, गाजर साथिनि, खुमब्राजों दाउजों, नैबे लाफा फाजा, बे सबाय जहल। दे दे आयं दे बाजै दे नोंथां गासिबो ज'नो दे बै लामायाव ट्रेक्टर लाखिनाया बेयावनो दामफोरबा मोजांसो जाबावगौमोन ज' सिथ्लायावल' आरो दे बोरो बे गासैबो थानाय औ नै खुलुम खुलुम बाबा ओइ सेन्देला सोरनिमोन होनबा मिथिया मा बाराव थांदों बेलाय थांदो आयौ थांनोसै बियानि आं जाबाय नालाय थाथ' बयबो दे गोलैगोनथ' गेजेराव ज' माबा आं गेजेराव ज' नङा सिङाव ज' नङा फट' थिखांनांगोन ना ओमफ्राय जोंहा साथाम बाबाया बेयाव थांबाय साथाम सासेखौ बामथोसै दारिसो सासेखौ बामथोसै थाङै फाले रास्तायावबोलाय बयासै ओं दे दे खामानिफोरा एसे जोब्बाथाय बाय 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 औ सिदा बाय बाय सिदा दे बाय बाय।